मास मोनसेनि गेजेराव 4 ग्रेड 3 ग्रेड आरो 1000 बाव फोरोंगिरि बिनि एपइन्टमेन्टखौ जों होगोन। आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा बिटिसिनि मोनबा जिल्लायावबो बेरायनाय लादों। मोनसेया जाबाय बिथांमोननि राजखान्थि एजेन्डा, गुबुन मोनसेया जाबाय डेभेलपमेन्ट एजेन्डा। जेराव डेभेलपमेन्ट एजेन्डा लानानै बाथ्रा रायलायदों बा फ्लेगशिप प्रग्रामखौ लाना बाथ्रा रायलायदों, बेवहाय जोङो सरकारनिफ्राय थाफादों, जोंनि EM MCLA MLA गासैबो। आरो बेवहाय मेनलि आसाम गभर्नमेन्टनि जिखिनि फ्लेगशिप प्रग्राम दङमोन बियो मोगथाङाव महर मोननांगौखौ लानानै चिफ मिनिस्टार बिथाङा रायलायदों। गुबुन गुबुन जोंनि ट्रेन्सफार साबजेक्टफ्राव बेयाव जेबो रायलायाखै। दा बे हिसाबै जोङो मिजिं थिदों जिहेतु बिथांमोना फ्लेगशिप प्रग्रामफोरखौ आइजोफोरनि थाखाय सोरनिबा थाखाय हरदों, बे जाहाथे मोगथाङाव महर मोनो। आरो जों काउन्सिलनिफ्रायबो प्राय 30 गासै 30थासो जोंहा फ्लेगशिप प्रग्राम दङ, बेखौबो जोङो इमप्लिमेन्ट खालामगासिनो दङ। राजखान्थि हान्जाया जायानो जाया मानो बिथांमोना बयहाबो खुंथायाव फैनायनि मोनसे गोसो थायो। दा बेवहाय बयबो खामानि मावगासिनो दङ। जोंबो खामानि मावदों, BJPआबो मावदों, BPFआबो मावदों, कंग्रेसआबो मावगोन। दा बिनि गेजेराव रायजो राजाफ्रा नायगोन जे थांनाय 4 बोसोराव बा बिनि सिगाङाव सोर मोजां खामानि मावदों। आरो रायजो राजाफोरनो बे साननो थाखाय फ्रिडम होनांगो जे बिथांमोना साननानै जाहाथे गावनि गोसो बायदियै सोरबा सासे बिजाथिनो सोरबा सासे हान्जानो भट होनो हायो। दा बेखौनो जों UPPL निफ्रायबो खामानि मावबाय थादों। आंहा फोथायनाय दङ जे जिहेतु बे 4.5 बोसोराव जोङो गोबां खामानि मावबाय, रायजो राजाफोरजों दुखु सुखुआव थाबोबाय। आगोलफ्राव जाय खामानि गोबां जों मावबाय, हारिनि थाखायबो गोबां खामानि जों मावबाय। बे हिसाबै जोंनि हारिल' नङा, जोंनि हारिजों लोगोसे गुबुन हारिफ्राबो खावसेनिख्रुइ बारा जोंजोंनो थाफागोन। गेजेराव जों होनो नाजादों, जेबो जुदि फिसा जेंना नुजायाबा मेक्सिमाम मास मोनसेनि गेजेराव 4 ग्रेड 3 ग्रेड आरो 1000 बाव फोरोंगिरि बिनि एपइन्टमेन्टखौ जों होगोन।